Hi guys, good evening and welcome back to my YouTube channel. Lwgwfwr YouTube channel pinggir borono tarabai oमफ्राय आं दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थांगासिनो आरोना जों बेरायनो आं बुंदोंमोन ना दै बिदि बेरायनो थांगोन होननानै ओमफ्राय दा थांगासिनो आरो बेयावनो सोर सोर थांगोन होनबा आं खोन्थानो हागोन र' ओइलाय सोर सोर थांबा थांफागोन आंजों ओमफ्राय आथिं सासे दंबावो आरोना लाजिदों ओमफ्राय देखायदोला बेखौ लामा बानायनाय सोलिथारदोंना लोगोफोर दा ओंखायनो लोगोफोरजों दा नै बेरायनो थांगासिनो दं नै आदा अनजय दं जोंना इउटुबार ओमफ्राय नै आब' अमृता आरो नै आदा जयदेब आरो आदा सुबुंसा आदा सुबुंसाया बेरायनो थांगोन आदा सुबुंसा आदा जयदेबा फैबाय थाखायो जों बे जायगायाव बेरायनो नोंथांमोना बे जायगाखौ नुखांखाबाय आरोना सिगाङावबो लोगोफोर ओइयो कभार डान्सआव नुनाया दाख्लै बेरायफैनाया फट' शुट खालामफैनाया बेयावनोमोन रायजोफोरना दख'ना गाननाया रायजोफोरसो दा लोगोफोर जायो दे आइयो जाना दं नैलै बानायबाय थादोंनायखौ दा बानायनाय सोलिबाय थादों ओंखायनो एसे स्टप जाना दं दालां दंमोन आरोना मोनसे ओमफ्राय ओरै गिदिंनो थांनायसो जाबाय थांनायानो दालां दंमोन बेयाव मोनसे बिथिं थांनो आरोना मोजांथारमोन जायगायालाय बे जायगाया माबायदि गोजौनिफ्राय बेयाव ओंखारनो ओंखारला ओंखारथ'ल'ना बेयाव मोजांसो फैदो बेरायनो दा ओंखारसै रायना हरदो बेयाव थांगोरदो ना बेयाव थांगोरदो बेयाव थांगोरसै बेयाव फैबाय जों माबायदि दै ओंखारबोदों आरोना गोजौनिफ्राय ओइथिंजाय गोजौनिफ्राय फैनायमोन जों नैयाव दं मन्दिर दं मोनसे गोजौआव शिब मन्दिर नै गोजौआव शिब मन्दिर दं लोगोफोर आंखौ सिनायदोंना लोगोफोर नोंसोरो सिनायदोंना सिनायाखै एसे एसे सिनायदों जानांगौमोन होनबा बेयावनो कभार डान्स शुट लानाया बेयावबो लादोंमोन आरोना बे फुख्रियाव दाख्लैनिखौ नुखाबाय इयाव दाख्लैनि जायगाखौथ' नुखाबाय ओमफ्राय नैलायाव बेयाव लादोंमोन ओमफ्राय नैथिं ओइ साइडथिं लादोंमोन आरोना ओमफ्राय दहायनो दालाङा ओइलायावनो थांसिगोन ओइयाव बेलासि दा माने बेलासिनि 4:39 PM जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियावनो ओमफ्राय जों न'आव थांफिननोसै ओमफ्राय दायो बेलासिनि 4:49 PM जाबाय आरोना ओमफ्राय जों दा न'आव थांफिननोसै दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय आसा नोंथांमोना आंखौ नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसिगोन नेनानै थालायदो नेक्स्ट ब्लगखौ ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय